लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल एसके ब्लॉग नै सिलापथाराव मोनसे खामानिनि थाखाय थांगोन ओमफ्राय खामानिबो थांगोन ओमफ्राय मोनसे खामानियावबो हाबबोगोन ओमफ्राय भिडिअखौ एसे मोजां नायलांबाय थाबानो जाबाय नै थांबाय नै लोगोफोर थांगासिनो दङ जों दा ओमफ्राय नैबे जोंनि सिमेन्ट सापरि आरोना हाथाय बिराद गिदिर हाथाय जादों ओमफ्राय सिङाव बिराद माबा माबि फानो आरोना इसिं इथ' लामासो नालाय इथिं हाबलांबा बिराद हाथाय मोनो माने दख'ना फाननाय मा नांगौ मोनजोबो आरोना फ्रेन्ड्सफोर नैथिंबो जाबावो हाथाया इथिंजाय नैथिंजाय ओमफ्राय नै थांगासिनो दं लामाबो बिराद हाथाय जायो ओमफ्राय दा फुं नालाय एसे खम जादों ओमफ्राय दा फैबावगोन जों एसे ड्रप खालामनो गोनां जादों इयाव लासै ओमफ्राय दा स्पिडआव थांनांसिगोन थाब मोननाय बायदि फ्रेन्ड्सफोर भिडिअखौ नायलांबाय था एसे स्पिडआव थांनोसै आरोना थाब मोननाय बायदि नै दा मोनफैबाय फ्रेन्ड्सफोर भिडिअखौ नायलांबाय था सिगां बयलार लाग्रोनोसै माने ना जोङो बयलार फार्माव थांगोन ओमफ्राय बयलारा बिराद गिदिर फार्मनो ओमफ्राय बेयाव दा बिराद बयलारजों जाहैबाय जानो बिराद मोजांनो ओमफ्राय दा बयलारखौ लानानै थांग्रोनोसै ओमफ्राय दा बेलेगाव हाबलांनोसै भिडिअखौ नायलांबाय था बिदि थांगासिनो दं नै सानै साथाम थांगासिनो दं दा जों साथाम थांगासिनो आरोना बयलार फार्माव ओमफ्राय थाङै मोनहैसिगोन नै बेनो आरोना बयलार फार्मा बिराद मानसि दङ नै बयलार फार्म बेनो आरोना बयलार फार्म खावसे गैला माने ना नै हमनायाव मै दोनफैगासिनो बेयाव ओमफ्राय दा नै दै लोंनायफोरा बारा मोजां जादियानो ओमफ्राय एसे बोरैबा जादों आरो हरजुखाबाबो जायो माथो ओरै नै बयलार फार्म आरोना माने फानना जोबदों आरोना ओमफ्राय जों दा लांगोन माने बिराद मानसि दं आरो जोंबो लांसिगोन आरोना गेदारजों नायनानै फिसाबो नङा माने बयलारा एसे गिदिरानो फ्रेन्ड्सफोर नै बयलार गुदामा ओमफ्राय बयलार लाबाय नै बिराद बुरजा बयलार लाबाय आरोना ओमफ्राय रिजायबो लाबाय माने ओमफ्राय आरो उनाव लाबोबाय ओमफ्राय थांसिगोन गासिनो आरोना बुरजा लाबाय माने नै दा जों बयलारखौ लानानै फैबाय आरोना थांगासिनो दं न'आव
ओमफ्राय दा जोङो फैनानै मोनफैनानै ओमफ्राय दा नै बयलार लायनो थांदोंमोन ना बयलार लायनाया नै बयलारा माबासे लाबोदों ना मासे मानै माथाम माब्रै माबा सय सातथा लाबोदों माने ना जोङो ओमफ्राय लाबोदोंमोन आरो ना ओमफ्राय लाबोगोन सानदोंमोन ओमफ्राय लाबोदिया ओमफ्राय बारा मुला जागा जायो नालाय ओमफ्राय फ्रेन्सफोर दा दानगोन खमैबो मासेयानो 2.5 केजिनि सायाव दङ माने ना ओमफ्राय दा गासै 7 बेसे जायो ओमफ्राय दा नायनोसै आरो ना